खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube channel NS vlog-आव दिनै आङो कभार भिडिअ बानायगासिनो दं स' नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि चेनेलाव NS vlog चेनेलाव नोंथांमोनखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय जाबाय दे बिदिब्ला थौदो जों मा खालामनाय जायो एसे एनै सर्ट होगोन बे भिडिअआ NS डान्स कोरियोग्राफि प्रेजेन्ट आंनिनो फार्स्ट चेनेलाव फैगोन आरो नोंथांमोनखौ नायलांबाय थाथों होननानै आसा खालामबाय नै जोंना हिर'आ रेसेन्स खालामबाय आरो नै बिथाङा रेसेन्स खालामदों बे बिथांनि लोगो दाना आङो दा न'आव दसे रेस्ट लाफैबाय दसे सिगाङाव लादोंमोन ओमफ्राय दा नै जोंनियाव फैबाय दा थांनोसै पार्कआव एसे लायनोसै ओमफ्रायनो फोजोबगोन ना भिडिअआ गाबोन हयथ' सबनिया फैगोन आं लिंकखौ होनो हागोन चेनेलनि नोंथांमोना नायगोन होनना आसा खालामबाय नै हिर'आ आयना नायबाय आरो 5 6 7 go नैया जोंना हिर'आ जना दोङो मिनिदो नैबेनो नै जोंना जागासिनो दङ बिथाङा बाबाय ओंखाम उखैबाय भात भगला गेल बायना बायदि दखना गानबाय दा नै दखनाया गुरै जादों ओइया हिर'थ' पागला हो गेला मान हिर'र हायिसा नामा बेंग्रा हिर' बेंग्रा कलिও दाय লাগবো এতিয়া কিমান দিখাওয়াই আজ मोनसे दंबावो जोबसिगोन ब्लगआ जोंना ब्लगजों लोगोसे कभार भिडिअबो जोबसिगोन लास्ट मोननै सर्ट दंबावो मोनसे बे सर्टआव दंबावो जोबां जासिगोन सेटिंआ एसे दंबावो गैला नै हिर'आ नै बानानै सेस जाबाय बाबायनो नै ओंखाम उखैबाय होनला हिर'इनाबो बाबाय बोरै बायाखै हेल' फाइनली बेवहाय जोब्बाय दा नै गारि लानोसै बेलेग मोनसे लकेशनाव थांलायनोसै अके थौ थांबाय था 5 6 7 go गिदिंना मिनिना इथिना हरबता हाय गाइस फाइनाली पेकआप जाबाय जोंना भिडिअआ दा नुनो मोनसिगोन गाबोन हयथ' सबनिया नुगोन NS डान्स कोरियोग्राफियाव आंनिनो चेनेल आं लिंकखौ होनो हागोन चेनेलनि नै भिडिअनि लिंक्सआव डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन ओमफ्राय मा होनदो लादो बोरै ओइ नै जोंखौ लालायलायदो लाबाय लानानै थांबाय आरो न'आव थांसै डाइरेक्ट दिनैनि थाखाय दिनै भिडिअ बेखौनो एसेनाय जाबाय टाटा बाय बाय